Hika ini langsung ya kau ilama nama himani. Api phaya kaje army ma long toy kaje undia. Baik ilama rana gari bero makan sini sama lihat sini. Hey, hello guys. Itu nah hambai. Tini waisa ya Delhi phai bazar. Gangklai bazar phai gangklai idhar phai gangklai sari sasang thang. Sasa ekdin gangklai जोंनि लामाना दिल्ली हिमा दङ इमं खाना दाथ इमब्रजकमाफ्रा लामा ब्लुम सिंयासो फांसन हिमानि बांलादेश लामा हिंसे बांलादेश ब्रो बाजार थांदोंखे माहालायसियो आइदो थांग्ला खर जेवना साजोवना सिलिया लामा सायानि तै लासामनि थानबायै 20 किलोमीटर online लामा हैया माने प्राय 4-5 किलोमीटर ले गानाय 4-5 थायासे 10 किलोमीटर गाव 10 किलोमीटर बसियान जेवना आथि बेहिंगांग प्राय 2 घन्टाराव आरो 2.5 घन्टाराव गांग्ला लामा हिमियाव खाबाद थाखले बाते फैथांलायबा दाबो आं फुननाय नङा लामा बायदि उनथ' एथसलिंसे अबसे दंमोन आरो सिया गारि बाहायमिया गारि फाया हबो जों आथैबाय आथै हिमाथ' जों आथै एथसलिं कामकी लामा दे सजाव ओमफ्राय आरो कमा दं अहाय उनबागै ताव बान्स कांगा दं आं फुननाय आं बावाखै दं दिल्ली अबागले माहिलाय जों लामाना आरो नियाव केप्टेन जबर लिंना बुरा खाजा कासा बिजेपिनि लिडार अकाथाक बिजेपिनि लिडार फबो मोदी सार नेखले सार नतमान बै बिजेपि मेम्बार उनै लामाना गांखले परसखले मिया थाग्रा दिखसा हाय नायखा जुतब्रुनो थाका हिंगा नि कखैया नेतागिरियावनो थाका कौलाया कौखैया नि कौनाया साइ बेखले प्लय गेलेखा आरो लामाना टिकेटलाय लामालिया अके फैखायो बुं दङ तो बमा मया साबया जोंना गायसाबो नजर नायख्रिलै इरने एमएलए रस बुलांखले एमएलए ट्रेन ट्रेन दे ट्रेन कुमार या